नोंसोरो नुगोन कयेकदिननि उनाव जोंनिफ्राय बेरेखा दोलोआ आरो बिपिएफआव हाबजोबसिगोन जों खालामनो हाबजोबसिगोन बिपिएफनिफ्राय आरोबाव बिपिएफआव हाबनायनि सम्भाबना दं मेरला दं जों प्रग्राम खालामगोन कयेकदिननि उनाव प्रग्राम खालामगोन आरो गासिखौबो हाबोजोबगोन जों बिपिएल हिसाबै थानाय नङा नामा बावखुंग्रि समस्थियाव साफा सानै थागोन राजनितिक हिसाबै खिन्थु गैला आरो जोंनाव 13-14 दंमोन नालाय बेखौ जोङो खाख्लाय 6-7 दोनफैगोन नोंसोरो नुगोन कयेकदिननि उनाव जोंनिफ्राय बेरेखा दोलोआ आरो बिपिएफआव हाबजोबसिगोन जों खालामनो हाबजोबसिगोन बिपिएफनिफ्राय आरोबाव बिपिएफआव हाबनायनि सम्भाबना दं मेरला दं जों प्रग्राम खालामगोन कयेकदिननि उनाव प्रग्राम खालामगोन आरो गासिखौबो हाबोजोबगोन जों बिपिएल हिसाबै थानाय नङा नामा बावखुंग्रि समस्थियाव साफा सानै थागोन राजनितिक हिसाबै खिन्थु गैला आरो जोंनाव 13-14 दंमोन नालाय बेखौ जोङो खाख्लाय 6-7 दोनफैगोन नोंसोरो नुगोन कयेकदिननि उनाव जोंनिफ्राय बेरेखा दोलोआ आरो बिपिएफआव हाबजोबसिगोन जों खालामनो हाबजोबसिगोन बिपिएफनिफ्राय आरोबाव बिपिएफआव हाबनायनि सम्भाबना दं मेरला दं जों प्रग्राम खालामगोन कयेकदिननि उनाव प्रग्राम खालामगोन आरो गासिखौबो हाबोजोबगोन जों बिपिएल हिसाबै थानाय नङा नामा बावखुंग्रि समस्थियाव साफा सानै थागोन राजनितिक हिसाबै खिन्थु गैला आरो जोंनाव 13-14 दंमोन नालाय बेखौ जोङो खाख्लाय 6-7 दोनफैगोन नोंसोरो नुगोन कयेकदिननि उनाव जोंनिफ्राय बेरेखा दोलोआ आरो बिपिएफआव हाबजोबसिगोन जों खालामनो हाबजोबसिगोन बिपिएफनिफ्राय आरोबाव बिपिएफआव हाबनायनि सम्भाबना दं मेरला दं जों प्रग्राम खालामगोन कयेकदिननि उनाव प्रग्राम खालामगोन आरो गासिखौबो हाबोजोबगोन जों बिपिएल हिसाबै थानाय नङा नामा बावखुंग्रि समस्थियाव साफा सानै थागोन राजनितिक हिसाबै खिन्थु गैला आरो जोंनाव 13-14 दंमोन नालाय बेखौ जोङो खाख्लाय 6-7 दोनफैगोन